gwbang tension जादों दिनै टेंशन अखाबो गैया बारबो गैया दुब्लि फोथार माने गावस्राजोब्बायलै मानसियाल'सो गावस्रानो बाखि दं दा अबे जायगायाव अखा हादों जोंनि बे बड'लेण्डआव होना हरलाय अखा नांगौ जोंनो अखा रानथाब फोनथाब जानांगौ ओमफ्राय मानसिफोरा सान्दुं एबा गरमनि थाखाय टेनसन जादों आं दिनै टेनसन गोबां टेनसन लोगोफोर मिथिगौ ना बेनिखायनो नै बियार लाना फैदों बियार मोननै लाबोखादों बियारखौ मोननै लाबोखादों नै लोगोफोर लांबाय दै दोहो गोबां टेनसन जादों बेनिखायनो बियार लाना फैदों बियार गरम गर्मी का मौसम पे आज क्या हो रहा है देखा ये देखो गर्मी का वजह से आज प्यार लेके आया दो प्यार लेके आया मैंने पूरा पी के पूरा फिटिंग हो गया है मैं फ्लैट हो गया है फ्लैट लेकिन प्यार का साथ मैंने क्या किया है मतलब मैं प्यार का नाश्ता किया है मतलब मैं ये देखो छोटा छोटा बन है बन प्यार का साथ ये चिकन है क्या है चिकन लेग पीस चिकन पकौड़ा है ये प्यार का साथ पी रहा हूँ खा रहा हूँ अभी आज गर्मी का मौसम पे दो प्यार लेके आया मैंने बारिश नहीं है जमीन पूरा फट गया है आदमी भी फटने वाला है अभी इंडिया और पाकिस्तान में युद्ध हो रहा है ना लड़ाई हो रहा है ना इसके लिए पूरा गर्मी ज़्यादा हो गया अभी बारिश नहीं है लोगों माबायदि हालोद बा समफोरा एबा बोथोरा गरमखौ सोर सहायना थानो हादों खिन्थाहरलाय लोगोफोर आं लायाखै दै सानसेयाव बेबायदि बियार लानानै गंनै बियार लानानै लोंनो गोनां जादों मिथिबायना लोगोफोर नोंथांमोना नायलाय बियार ये क्या है 7 हाँ biar sandaman ada ke berapa lương ba đây cũng là khay phía đứng cội chứ phía này bên năng là mặt tu phía này bên mình đang bây giờ cả trăm kalas ok bây giờ Oke, thank you logoफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन माने गरमनि थाखाय एसे मा खालामनो होननानै टाइम पास खालामफैलायबाय जोंफोराथ' फलोवार्स लोगो नोंथांमोनाथ' अनजन बर'खौ लाइकबो हरा ना कमेन्ट खालामो ना शेयार खालामनानै होयो गैया लाथिख' अनजन नोंथाङा हाजारखि भिडिअ खालाम 0% लाथिख' गैया लाब गैया नों
बेबायदि नोंनि बे मिमब्रां मोखांखौ लानानै फेसबुक एबा इउटुबाव ओंखारबोबाय थागोन गैया लाब जानाय नङा नोंथाङा मावनानै जादोब्रा मावनानै जायोबा नोंहा साक्सेस जागोन सिमाङा जाफुंसारगोन नों बे टाइम पास इउटुबाव फेसबुकाव टाइम पास खालामबाय थागोन नोंहा 0% लाथिख' बेनिखायनो आंनि खोथाखौ मानि फलोवार्स आंनि अनजन बर'नि फलोवार्स लोगो नोंथांमोना जुदि सिमां एबा थांखिसिम जुदि सहैनो गोसोथारबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालामना हो हाजासे नोंथांनि सिमाङा सानसे जाफुंसारगोन थांखिसिम सहैगोन खुलुमबाय जोंदों हले दिनै गरमजों बेनिखायनो आं नै गोबां जोंदों लोगोफोर नोंथांमोना जुदि अनजन बर'खौ जुदि लाइक कमेन्ट 200-300 जन मानसिफोरा जुदि लाइक कमेन्ट शेयार खालामना होयो नोंथांमोनो अब्ला नै 7 हाफ मोनसे हरगोन आं नोंथांमोनो 20 रां सोनानै हरगोन आं नोंथांमोनो अके बाय